अनाबो नै देना लाखाबाय आरो माखासेखौ दंबावो, बेखौ जाग्रोनोसै आरो देनायनि। नै नालेंखराबो एवनानै लाखाबाय, नालेंखरजों जानो नागिरदों। सिबिंबो दङ, सिबिंनिबो सावगोन। आंना सिथाव सावनाया बारा साइस जाया दे सनाफोर, एसे खहे खथेबाबो सावबाय दमासिनि नामावहाय। दायो नै सावगासिनो आङो खहे खथेबाबो। दायो नै जोंहा सिथाव सावनायाबो जासिगोन सनाफोर। सिथावखौबो सावबाय आङो, एसे जाग्रोनो आन्था सावबाय, एसे बुरजायानो सावबाय आं। मानसियाबो बुरजा जायोना जोंनिया, जानायफ्राबो एसे बुरजा नांगौ जायो। गरनै गरथामबाबो जानोसै होननानै माबानि नामाव, मागोनि नामावहाय होननानै सावबाय आरो आं दायो। सिथाव सावनायाबो जासिगोन दायो, एबार लारु सावसिगोन आरो बेनि उनावहाय। सिथावखौ सावबाय आं जागासे, ओमफ्राय दायो लारु सावसिगोनलाय आरो। दायो सावखांबाय नै सनाफोर। सावगासिनो नै सनाफोर, लारुखौ दायो सावजेनगासिनो आङो, सावबाय। नै सनाफोर लारुआबो जाबाय, लारुखौबो सावखांबाय आं। गुरजों सिबिंजों होनानै सावदों। ओमफ्राय नै थासुमलियाबो, ओमफ्राय नै बेयो जाहैबाय एन्थाब। दायो जाबाय थानोसै सनाफोर, जानायखौ एसे देखायनोसै आं, जयैनो जानाय। मागोनि मोनसे मेम'रि थाथोंसै होननानै खालामबाय आं सनाफोर। न'खरनि ज' खेबजोब्बाय आरो, बिमामोन दङ, बिबथै बिमादै बिसोरो, ओमफ्राय आरो ओइ आदै मादै माखासेफोरबो दंबावो। आं गासिखौबो मेम'रि हिसाब थाथों होननानै खालामबाय आरो मागोनि नामावहाय। उनाव नुफिन नालाय सनाफोर, बेबो बिमादै बिबाजै बेबो उनाव गोसोखांबा नायफिननो हायो, बेनि थाखायनो मोनसे गोसोखां हिसाबै भिडिअ बानायबाय आरो फेमिलिफोरखौहाय। ओमफ्राय बे नै बिसोरबो आदै मादैमोन, ओमफ्राय बिसोरखौबो देखायबाय आरो आं। दायो नै लारु माइब्रा थासुमलि लाबाय जानो, एन्थाबो दङ सनाफोर। साहा लोंग्रोनोसै आङो, आंबो लाबाय नै साहा लोंनो दायो। जोब्बाय सादुग्राय, सादुग्राया जोब्बाय नै जोंहा बिमायाबो सिखोनाझाराव। गुगुनिबो संदों आं नै, गुगुनिबो संदोंमोन, गुगुनिबो जानोसै दायो। मागोनि सिथाव जाबाय, नालेंखरनि सिबिंनि लागावबाय फिथा जाबाय नै मागोनि। दमासिया माला फैथाय? गाबोन।